खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। मैयाना दाखालै जोंनि मुसलपुर समस्तिनि मानगोनां MCLA राकेश ब्रह्म बिथाङा थांनाय सानथामसो सिगां बर' रावखौहाय आसाम बिधान सभानिफ्राय लग'निफ्राय बोखारनायनि जि खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनदोंमोन। बेवहाय स्पष्ट बिथांमोना रोखा रोखा बुंदोंमोन जे बर' रावखौ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बोखारनाय जासिगोन होननानै। जायनि उनावहाय जोंनि आफादा बेखौ टिट फर टेट एक्शन मोनसे लायो। बेनि फलाफलखौ जों दिनै मोननो हाबाय। जायखिजाया नैबेनि सायाव मा जादों मा जायाखै गोबाङानो गोनो गोथो जादों। आं बेखौ दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों स्पष्ट खालामना होनो लुगैयो। जाथिनि फारसे अयनाय जानायखौ नायनानै जोंनि बर'आ थानो हाया आरो जोङो अयनाय जानायखौ नुनानै नेवसिगारनानैबो थानाङा आं खावलायो जोंनि बन्धु आफादनि जानानै आं बेखौनो बुङो। जोंनि आबै आबौमोननिफ्राय लानानै बर'नि मोनफ्रोमबो मोनथायखौ जोङो ओरैनो मोनाखै। जोङो बलिदान होबोदों, नांबोदों, सेक्रिफाइस खालामदों। जायनि उनावहाय जोङो दिनै XYZ जाखिनि मोनथाय जोंनि गेजेराव दङ बेफोरो जोंनो सोरबा ओरैनो जासिनानै होआखै। जों बेखौ बिनानै लादों, सेनानै लादों। जों बेखौ जोंनि खौसेथिखौ दिन्थिनानै जोंनि आवाजखौ दैखांनानै डेम'क्रेसियाव जेरै जायनि रावा आवाजआ गोख्रोंसिन जायो बेनिखौ खोनासङो होननानै जों मोनथियो। बे हिसाबै बन्धुआ नैबे गोख्रों आयदाखौ लानानै आवगायनो गोनां जादोंमोन। आसामिस रावजों लिरजानाय माखासे दखानफोरावहाय थानाय हर्डिंफोरखौहाय खोमोरनो गोनां बाध्य जादोंमोन। गुबै जाहोनखौ मोनथिनो थाखाय नैबे एक्सनखौ लानो गोनांबो जादोंमोन। बिथाङा दिनै मा खोथाखौ लानानै सासे बर' जानानै बर'नि फारसे सोंखारिनाय बाथ्राखौ बुंदों। आं बिथांनि बुंनायनि स्टेटमेन्टखौ कन्डेम खालामो आरो जोबोद लासिंसिं बिथाङा गावखौनो सासे बर' होनानै दिनै आइडेन्टिटि होनानै लानो हादों। बै आइडेन्टिटिखौ बिथाङा बोरैहाय मोननो हाखो? बिथांनिसिम बे मोनसे सोंथि। आरो लोगोसेनो जि जालांनाय दावराव बेखौ जोङो बेसेयावनो जोब्बाय होननानै सानना लानो नाङा। मानोना जोङो दासान्दि नुगासिनो दङ, नोंथांमोनाबो मिथिखागौ, थांनाय बाराव अभिजित शर्मा होननाय सासे बेक्तिया आसाम बिधान सभायाव मासियाव जिरायना थानाय जोंनि बिस्वजित दैमारि बिथांजों लोगोसे सारा बर' जाथिखौनो लाजि फोनांदोंमोन। बिधान सभाया गुबुंले जाबाय, मैला जाबाय होननानै कामाख्यानिफ्राय दै गोथार सारस्रिनांसिगोन, बेजों सुस्रानांसिगोन होननानै बिथाङा अजद लाबोदोंमोन। बेफोरो डाइरेक्ट जोंनि खावलायाव सोबानाय नङा होमबा रायजोफोर? बेनि उनावनो बे एखे दानावनो नै बावैसो बिथांमोना प्रपार मेसेज मोनसे फोसावहरथारदों जे बिथांमोना बुंदों, दासिमबो बे भिडिअआ दङ, बिथांमोना फोसावदों जे अलरेडि सिद्धान्त लानाय जाबायनो, डिसिसन फाइनाल खालामनाय जाबायनो, एबारनि आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बर' रावखौ खोमोरनाय जासिगोन। बेवहाय थागोन असमिया राव, हिन्दी राव ओमफ्राय इंलिस थागोन होननानै स्पष्टयै बुंदोंमोन। बेनि उनावसो बन्धुआ बे इनिसियेटिभखौ लानो गोनां बाध्य जायो। 4 जुलाइ 2026 बै दिनखालि बन्धुआ मोनसे इन्टेलेक्चुयेल मिट लानायबो जादोंमोन। बे दिनखालिनो बे खौराङा सफैयो आरो बिनि अखानायै 5 जुलाइ खालि बे एक्सना लानाय जादोंमोन। गोमोथाव बाथ्राया बिसोर रायजो नोंथांमोन, आरोबाव फिन मैया बा दिनैनि गेजेरावहाय ढेकियाजुलियाव मोनसे जोंनि बर'निफ्राय भारत छोड़ो आन्दलनाव बाहागो लानानै शहीद जालांनाय रतन कछारी
बिथांनि नामाव लामा मोनसे नामाकरन जानायखौ दिनैनि थारिखआव सिद्धान्त लाबावदों जाहैबाय श्याम प्रसाद मुखर्जी मुङै बै पदखौ गोदान होनाय जासिगोन होननानै फोसावदों। दा बेफोरबायदिखौ जोंनि मानगोनां MCLA बिथां राकेश ब्रह्मआ आपत्ति खालामनो नांगौमोन, जिहेतु सासे रायजोनि प्रतिनिधि हिसाबै बिथाङा दिनै सायख'जादों। रायजो राजानि अननायजों बिथांनि मददजों बिथाङा देरहासार जाबोदों, नाथाय दिनै बिथाङा गाव हारिनि गेजेराव गावजों गावसो सोंखारिलायनायाव मुखुब जानानै दङ। बिनिख्रुइ आरो बिथाङा बर'नि टाइटेलखौ लानानै दिनै सासे ST समस्थियाव इलेक्सन गेलेना देरहायो। दिनै बिथाङा गावनि हारिनि अर्गेनाइजेसनखौसो लाजि फोनांबावनो नागिरो। बिथांनि बुंनाय स्टेटमेन्टनि फारसे जों बनसुआ निन्दा खालामो आरो इन फिउचार जाहाथे बिथाङा बेफोरबायदि स्टेटमेन्टखौ लाबोबावा। जि समाव जोङो बर'फोरा गावजों गाव एना एनि जायालासेनो खौसेथि जानानै मोनसे गोख्रोंखौ दिन्थिनांगौमोन, बे समाव दिनै बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरा जोंनि गेजेराव मोनसे लोरबांथिखौ लाबोनानै दुरबल खालामो। दिनैनि थारिखआव जों मिथिगौ सम होलायलायनो हाया, बयबो गाव गावनि खामानि दामानिखौ लानानै बेस्थ'बो जायो। नाथाय थिग बिदि समावनो साफा सानै जा साहस खालामनानै ओंखारबोयो, जायनि जाउनाव जों दिनै नुबाय बै एक्सननि थाखाय दिनै मा रिएक्सन फैखो। दिनै बै रिएक्सनजों दिनै लग'आव बर' रावा एज इट इज थाफिनबाय। दिनै सारा आसाम नाङैनो बेनि फारसे जोङो नुनो मोनबाय, बर'नि फारसे जोंनि आसामनि रायजो राजाफोरा जोंनि फारसे बा जोंखौ माबे नोजोरजों नायो जों बेखौ दिनै स्पष्ट नुगासिनो दङ। बिदि समावहाय नंगौ माखासे दैदेनगिरि ओरैबायदि जोंनि एक्टिभिटिसखौ नोजोर होनानै जा इनिशिएटिभ जों लादों बेनि फारसे जोबोद बाख्नायदोंबो। आरो बेबायदि समाव बेदि टाइमाव राइट टाइमाव एक्सन लानायानो जोंनि कर्तब्य। आरो जोङो जोंनि इन्टेलेक्चुयेल माहारिफोरखौबो जोङो खावलायो, राइटार्सफोरखौ खावलायो, जों नोंथांमोनजों दं। जेब्लानाखि जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि खैफोदा नुजायो, जों खावलायो बनसुनि जानानै नोंथांमोना गिनाङा, नोंथांमोना साहस खालामनानै थार बाथ्राखौ लिरनांगौ, थार बाथ्राखौ फोसावनांगौ। आरो बयबो जाहाथे जोङो जोंनि जाथिनि फारसे जानाय अलखदफोरखौ जोङो रानलायनानै खामानिखौ मावो आरो बेनि फारसे जों समाधानखौ दिहुनलायो। अब्लासो जोङो बेहाय टाइम एनार्जि गासिबखौबो जों बासायनानै जोङो आवगायलांनो हागोन। बाखि बांद्राय गोबां बुंनो सानाखै, बेसेनोमोन रायजो नोंथांमोना बयबो सिरियास जानानै दिनै बर'नि जानानै बयबो सम दिहुनलायनांगौ। दिनै सोरगिदिं नोंथांमोना नाय जोंनि फारसे बेसे इनाय सिरि सिरि जाखुमागासिनो दङ। समा जोङो दा गावजों गाव सोंखारिलायनायनि नङा, जों गावजों गाव सोंखारिलायना हाद्रि फुनलायनायनि सम नङा, जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनायनिसो सम। जोङो बयबो खौसेयै ज'है जोंनि फारसे जानाय इनायनि फारसे जोङो जेब्लायबो थियारि जानांगोन। ओंखायनो खायसेया बुंलायगोन बर'नि गेजेराव दिनै खौसेथि लाबोनाया सम्भब नङा होननानै। जानो हागौ एट प्रेजेन्ट सम्भब नङा, नाथाय सानसे नङा सानसे समाव जोङो खौसे जानांगोन आरो जागोन, बेहाय जोङो फोथायनाय दङ। जोङो बाराद्राय एनि टाइम पलिटिक्सनि फान्दोआव थानानै माखासे खोथाखौ जोङो बावो, जाहाथे जोङो बर' हिसाबै फार्स्ट अफ अल बेखौ सिन्था खालामनानै नायो आरो जोंनि फारसे इनाय जानायनि फारसे जोङो जेब्लायबो गसंथेनो हायो। गोजोन्थों।